हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। नोंथांमोनहा मिथिखागौ दिनै 15 आगस्ट इंडिपेंडेंस डे एबा उदांस्रि सान। दिनै आं उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय माखासे सोंनाय फिननायनि भिडिअ लानानै फैबाय। अब्ला फैदो जों भिडिअखौ जागायदिनि। क्वेश्चन नम्बर 1 When did India get independence? भारत हादरा माब्ला उदांस्रि मोनदोंमोन? बिनि फिननायानो जाहैबाय 15 आगस्ट 1947 15 आगस्ट 1947। Question number 2 How many spokes are there in the Ashok Chakra? अशोक चक्रआव गासै बेसेबां गनसा दं? बिनि फिननायानो जाहैबाय 24। Question number 3 Who ruled India before independence? उदांस्रि जानायनि सिगां भारतखौ सोर सालायदोंमोन? बिनि फिननायानो जाबाय दा ब्रिटिशफोरा जोंनि भारतखौ सालायदोंमोन। Question number 4 How many years did Britain ruled India? ब्रिटेनआ भारतखौ बेसे गोबाव सालायदोंमोन? फिननायानो जाबाय about 200 years 200 बोसोरफ्राम सालायलांदोंमोन। Question number 5 Who is known as Iron Man of India? सोरखौ भारतनि लहानि मानसि होननानै बुङो? फिननायानो जाबाय सरदार वल्लभभाई पटेल। Question number 6 Who was the first president of independent India? उदां भारतनि गिबि हादरगिरिया सोरमोन? फिननायानो जाबाय डक्टर राजेंद्र प्रसाद। नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ दासिमबो सब्सक्राइब खालामाखैब्ला प्लिज सब्सक्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो थुनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो। Question number 7 In which year Jana Gana Mana adopted by the Constituent Assembly as the national anthem? बबे मायथाइयाव जन गण मन मेथाइया हादरारि संमेथाइ महरै कन्स्टिट्युएन्ट एसेम्बलिजों नाजावजादोंमोन? फिननाया जाबाय 24 जानुवारि 1950 24 जानुवारि 1950। Question number 8 Who is known as Netaji? सोरखौ नेताजी होननानै मिथियो? फिननाया जाबाय सुभाष चन्द्र बसु। Question number 9 Father of Indian Economics and Politics is भारतनि रांखान्थि आरो राजखान्थिनि बिफाया जादों दादाभाई नावरोजी। Question number 10 Who gave the Inquilab Zindabad slogan? Inquilab Zindabad sloganखौ सोर होजेनदोंमोन? बिनि फिननायानो जाबाय भगत सिंह। Question number 11 Which organization was started by B.R. Ambedkar? बबे आफादा B.R. आम्बेडकारजों स्टार्ट खालामजाजेनदोंमोन? बिनि फिननायानो जाबाय All India Scheduled Caste Federation। Question number 12 Jana Gana Mana was written by Jana Gana Manखौ लिरदोंमोन रबीन्द्रनाथ टेग'रा। बर'आव जों बिथांखौ रबीन्द्रनाथ ठाकुर होननानै बुङो। Question number 13 First Prime Minister of India is भारतनि गिबिसिन गाहाय मन्थ्रिया जाबाय पन्डित जवाहरलाल नेहरू। Question number 14 What is the national animal of India? भारतनि हादरारि जुनारा मा? फिननायानो जाबाय रयेल बेंगल टाइगार। Question number 15 What is the national fruit of India? भारतनि हादरारि फिथाइनि मुङा मा? बिनि फिननायानो जाबाय मैंगो एबा थाइजौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं।